गभार्नमेन्टखौ लेसाव फरायनाय जारौ गावदां दामफबलायनाय मोथो मोथो मोजां मोनबाय खानाय खफायाव बिबार थुनायखो कलेज गेटआव सौदावनाय बै जारुखौ फैयो नायनो कलेजाव बिखो गभार्नमेन्ट कलेजाव फरायनाय जारौ गावदां दामफबलायनाय मोथो मोथो मोजां मोनबाय खानाय खफायाव बिबार थुनायखो कलेज गेटआव सौदावनाय बै जारुखौ फैयो नायनो कलेजाव बिखो Bye.
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ